Morning Legaper. Welcome back to the channel. The time is by only 12:30. 6 tarik October. The angni family जों थांनो ओंखारदों थाइलेन्डआव थांनो बे भिडियोआव आं नोंसोरनो खोन्थालांगोन मा डकुमेन्ट्स नांगौ मा भिजा प्रसेस जायो आरो मा नोंथांमोनहा गोसोआव लाखिनांगौ बे कान्ट्रियाव थांनो थाखाय बिनि सिगां मोनसे खोथा आं रिसेन्टलि नैबे कम्पानिजों मोनसे एडभार्टाइजमेन्ट खालामदोंमोन बेखौ नोंथांमोनहा नैबे साइडआव नायनो हागौ नङाबा आं डिसक्रिप्शनाव होगोन नोंसोरनि थाखाय फुल एडभार्टाइजमेन्टखौ नायनो हागोन दा आं बेरायहैनो होननायखाय गांसे जिन्स आरो टि शार्ट हरदों बेखौ आं नोंथांमोननो सिगाङाव खेवनानै दिन्थिगोन दा नैबे जाहैबाय टि शार्ट टार्म्सनि नोंथांमोनहा ल'ग'खौ नायनो हागोन बेजों बिसोरनि थाखाय आं मोनसे एडभार्टाइजमेन्ट खालामदोंमोन नैबे जाहैबाय जीन्स which is again stain repellent बाव नोंथांमोनहा आसार ओंख्रि जेखुनु जिनिस गोलैहोआ जायो बेनि गोजौआव दै लुबानो बे गासिबो वाश जाजोबो आरोखि सिमिलारलि बे टि शार्टआवबो जुदि दागफोर नाङोबा जुदि साहाफोर गोलैयोबा बे टि शार्टआव नाङा आरोखि एसे दै लुबानो बे माबाया दागफ्रा थाङो आरोखि दाथ' उन्दुनो मोनखानाय नंला दा जोङो एयारपर्टआव सौहैनांगौ 3 घन्टा आगोल 2 थिंग्स आं एयारपर्टआव थांनायनि सिगां नोंथांमोननो खोन्थालांगोन फार्स्ट थिंआ जाहैबाय नोंसिना पासपर्टआ भैलिड जानांगोन नोंसिना ओमफ्राय सेकेन्ड थिं कारेन्सि थांनायनि सिगां नोंसोर कारेन्सि एक्सचेन्ज खालामनांगोन जुदि फेमिलि थांदोंबा फेमिलि अफ 2 नोंसिनाव खमसे खम 20,000 बाथ नोंसोर कारेन्सि एक्सचेन्ज खालामनानै लाखा आरोखि बेखौ भिजा प्रसेसआव नोंथांमोनहाखौ सोंगोन आरोखि बाद बाखि लामायाव खोन्थालांगोन नङाबा आं जेला एयारपर्टआव टाइम मोनो चेक इननि उनाव आं नोंसोरनो खोन्थागोन आरोखि लोगोफोर दा जाबाय 3:15 जोङो सफैबाय बेंगलर केम्पेगौड़ा इन्टारनेशनेल एयारपर्टआव दा डिपार्चाराव थांगासिनो दङ बे जाहैबाय डिपार्चार दिस इज हाउ वी आर गोइंग ahead turn let's go किधर जा रही है महर है हैं क्या नै लोगोफोर जोंना बोर्डिं पास जाबाय दा जों फ्लाइटखौ नेगासिनो दं बेनिफ्राय फ्लाइटआ 4 घन्टा लागोन बेनिफ्राय बेंगलरनिफ्राय फुकेटसिम ओमफ्राय दा फर्मालिटिसखौ मोननै जा पइन्ट्स खोन्थादोंमोन आं मान जाहैबाय नोंना पासपोर्ट वैलिड पासपोर्ट ओमफ्राय दूसराया जाहैबाय नोंना कारेन्सि दा जायो दा नोंनि भिजा प्रसेसखौ इजि खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामनो हायो भिजा फर्म लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होगोन नोंसोरनि थाखाय जुदि डाउनलड खालामनानै जुदि नोंसोर फिउचाराव थांबाय बायोबा बे फर्मखौ फिलआप खालामनानै रेडि खालामनानै लानो हागोन आरोखि नोंथांमोनहा also बिसोर नोंसोरखौ सोंगोन नोंनि फ्लाइट टिकेटआ बुकिं फ्लाइट टिकेट सोंगोन माला फैफिनगोन मफाय थायो मायो बेफोर डिटेल्सखौ नोंसोर लाजोबनांगोन आरोखि नोंसोर केरि खालामनांगोन एटलिस्ट प्रिन्ट आउट खालामनानै लायोबा मोजां जागोन आरोखि नोंनि हटेलनि डिटेल्स प्लास नोंनि फ्लाइट रिटार्न फ्लाइट टिकेट बेफोरखौ जुदि नोंथांमोनहा हेन्डी लानो हायोबा चेक इनआव इजि जायो आरोखि दा जोंना थाइलेन्डनि प्लेनआ जाहैबाय 8 दिननि थाखाय जों थांगोन फुकेट ओमफ्राय फुकेटनिफ्राय जोङो बिनि खाथि खाला जायगाफोरखौ लाइक क्राबी फिफी आइलेन्ड बेफोरखौ बेरायगोन ओमफ्राय बेनि लोगोसे जों बेंककआवबो थांगोन बेंककआव थांनानै बेंककनिफ्राय रिटार्न जागोन आरोखि टाइमा जाहैबाय 6:30 ओमफ्राय जोंनि फ्लाइटआ 6:40 आव
बिराद थाब सफैबाय सिकिउरिटि चेक-इनआबो एकदम थाब जाबाय दिनै मा खालामनो मा मागोन मिथिला नानियाथ' एकदम एन्जय खालामगासिनो हारसिं हेलो What they doing? Wow. बोर्डिंग जाजासिम थेन्थ'नोसै दे दसे you दे थेन्थ'नोसै दे उन्दुदो नोमबाजैया होख्लायबाय मालाय बावनो सफियावनो खालामनो जेबो गैया बोर्डिं जाजासिम दा ओंखायनो टाइम पास मैं टाइम पास कर रहे हो हैं पापा मैं पिकल हूँ मैं उधर जाता है टाइम पास कर रहे हैं जाते कैच करते किधर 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 वो चला गया कैमरा चला गया कैमरा तुम्हारा इनको चलो वॉकिंग तो टाइम पास जानानै नै दासो बोर्डिं खालामनो थांगासिनो Have a nice flight. Bye. जों फाइनलि फुकेट इंटरनेशनल एयरपोर्टआव सफैबाय बेंगलुरुनिफ्राय जोंखौ लादों 4 घंटा मिल गया वीजा वीजा लग गया वीजा नांबाय दा जों थांगासिनो दङ बैगेज जोंनि कालेक्ट खालामनो बांद्राय गोबाव लायासै जुदि नोंथांमोनहा फर्मखौ फिल आप खालामनानै फैयोबा और रिक्वायर्ड डॉक्यूमेंट्सफोरखौ रेडी खालामनानै फैयोबा 15 minutes between 15 to 30 minutes गेजेरावनो गासिबो खालामजोबनो हागोन आरो बोरो चिन्दी बैग बाव नोंथांमोनहा फोनखौ एक्टिवेट खालामनो हायो सिम कार्ड लानानै 250 बादाव जों बाव सिम कार्ड लादों आरोखि टैक्सी या तो बस बाव बेनिफ्राय लानो हागोन बे पटं बीचाव थांगोन जोङो दा पटंआव 800 थाखा लागोन आरोखि बेनिफ्राय दा टैक्सी लाखांबाय एक्जिट नम्बर 5 आव थांनानै जों टिकेटखौल' देखायनांगौ होमबानो जोंखौ हटेलाव लांगोन आरोखि एयरपोर्टनिफ्राय अबाउट हाफ एन आवर लागोन बियो आरो जे जायगायाव जों हटेलखौ लादों बे जायगाया एकदम सेन्टार बादियानो आरोखि फेमास जायगा जाहैबाय पटं बीच खाथियावनो एकदम 1 किलोमिटारल' आरोखि बे बीचनिफ्राय Meher? Thailand. Very nice. Thailand. खमसे खम लामायाव 15 मिनिटनि बारा जाबाय जोङो हटेलाव थांगासिनो ओरैबायदि डिसिप्लिन जे आं बुंदोंमोन लेन फल' खालामो ट्राफिकफ्राबो आरो दासिमबो खनसेबो हर्न खोनायाखै आरोखि आं जों दाबो मोनसेबो सोरबा खिथुआव सोरबा हर्न दामनाय खोनायाखै ओरैबायदि डिसिप्लिन
लामाफ्राथ' मा बुंबावनो नोंथांमोना नायनो हायो आं देखायनि र' लामाफ्रा नायदो एकदम स्लिम स्लिम हटेलाव सफैबाय फर्मालिटिस खालामगासिनो ओमफ्राय दा फ्रेशन आप जानानै नोंथांमोनखौ लोगो हमफिनसै दे बे जाहैबाय हटेला मम्मी मैंने मम्मी किचन मम्मी देखा मैंने मम्मी देखा मैंने ऐसे ओपन किया फिर आ गया मैंने ओपन कर दिया उसको खिन्थु जेबो नुवा बरिया बे जाहैबाय क्लोजेटआ पापा अभी मैं नहीं करती सेफ दङ सेटिं जाहैबाय quite a decent room yaar huh nice no I love it actually boriya hotel मोनायाव उन्दुनाय जायाखै नालाय ओंखायनो एसे फैनानै जों हटेलाव रेस्ट लाफैदोंमोन ओमफ्राय ओंखाम जानानै एसे रेस्ट लानानै दा फ्रेशन आप जाबाय जोङो टाइमा जाहैदों 7:15 एसे ओंखारनो नागिरदों जों बाहेरायाव खाथि खाला मा जायगा दं बेखौ नायनो नाजादों प्लास गाबोननि थाखाय मा एक्टिभिटी खालामनांगौ बेखौ जोङो प्लान खालामगोन दा बेनोसै दिनैनि व्लगाव ओमफ्राय गाबोन जों मा जायगायाव थाङो मा खालामो आरो बोरै नोंथांमोनहा जुदि बाव फैबाय बायोबा बाव थांनो हागोन बेफोरखौ नोंसिनो बे चेनेलाव आरो भिडिअजों जोङो देखायलांगोन आरोखि स' सी यू नेक्स्ट टाइम जुदि मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो टेक केयार बाय बाय